सिगाङाव मानसि दंजोबो नै सिगाङावहाय मानसि दंजोबो बायसिनजोब्बाय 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 स' बिराद दुखुनांथाव लोगोफोर नैबे जाहैबाय मा बिजनेसनि मोनसे नुथाय दिनैनि जानाय जाथाय बियो मोनाबिलि समाव जानाय जेनाखि जांख्रिथायनि थैसामखौ बाव बिजनेयावहाय दिन्थिनो लादोंमोन नाथाय दुखुनांथाव हरखाब बार आरो दिनै अखा फैनानै नायदो स्टेजआ गासिबो बायजोब्बाय आरो बै सिङाव गासिबो मानसि दंजोबोमोन होनदों बे मानि स्टेजनि सिङाव मानसि दङमोन आरो गासिबो मानसिफ्रा स्टेजजों दा होसिनजाजोब्बाय दा होसिनजानानै मा अबस्थायाव जादों बिनि खौरांखौ दिनैसिम दाबो मोननाय जाथ'वाखै हयथ' दसे समनि गेजेराव निसय जोङो बेनि खौरांखौ मोनगोन आरो थ' बिराद दुखुनांथाव जादों आरो नायदो नोंसोरो मानोना बेफोर दृश्यखौ नायोबा नोंथांमोना मिथिगोन आरो दा गासिबो स्टेजआ बायजोब्बाय आरो टटेलि हरखाब बार बारनानै इसिबां मानि बेसेबां गोब्राब जानो हागौ बार बारदों नङाबा बे स्टेजआ बायनाय नङा नैबेखौ नाय दृश्यखौ नाय बे प्लास्टिक नै बारनाय लासैनो ग्रुब गोलैलांखादों नै गासिबो सेस दा ग्रेब जा सिङाव मानसि दंमोन बिसोर होसिनजाजोब्बाय माखासे खारग'बाय नै माखासे खारबाय ओमफ्राय माखासेफ्रा बे सिङाव जायफोर दंमोन बेस्राफोरा अन्थाव बाथावै दिनै बिसोरो होसिनजाबाय आरो हयथ' सोरनावबा औवाफ्रा नांगोन आरो ना औवाफोर नांगोन एसे एनै आघात जागोन खिन्थु मानसि थैलायनाय बेफोरदि जानाय नङा स' बिराद दुखुनांथाव जादों आरो ना बेफोरबायदि जाथाया फार्स्ट टाइम हयथ' जोंनि बिटिआराव जाबाय खोमा बेबायदि जाथाया नाय लोगोफोर दा जांख्रिथायनि थैसामखौहाय दिन्थिनो हानाय नंला बावहाय आरो जुदि दिन्थिफिननांगौबाबो फिन आरो गोदान डेट लाफिननांसिगोन मानोना बेखौ आरो स्टेजखौ गोदानै बानायफिननांगौ बेखौ माबा खालामफिननांगौनि खोथा दङ दा बेनिखायनो बियो निस्सय बेखौ आरो दिन्थिफुंनो हाथावना नंला होननानै आं सानो आरो मानोना बेखौ सम्भब नङा हरखाबै बे बानायजाग्रा बुस्थु नङा आरोना सेस